खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SB निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। BTCनि गाहाय प्रमद बर'नि खौरांगिरि मेल बिथाङा बुंथिदों दि दासान्दि रिहेबिलिटेसन आरो साख्रिखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बिथां प्रमद बर'आ बुंथिबावो दि बारग' NDFBफोरनि रिहेबिलिटेसननि थाखाय आसाम सोरखारा 150 कौटि रां सेंसन खालामखाबाय। बे राङा नभेम्बर दाननि 2 नङाब्ला 3 अक्ट'आवनो हाबगोन आरो बारग' NDFBफोरनि बैसोआव रेहाय होनानै आसाम सोरखारनि साख्रियाव थिसननो थाखायबो सिं खामानि मावनाया जागासिनो दङ होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो साननैसो सिगां टुइटाराव ओंखारदोंमोन दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा बायलाय फानलाय खालामनो हानायनि गोहोखौ दिसेनो होनाय जाबाय होननानै। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा बायलाय फानलाय खालामनो हानाया गोरलै नङा, मानोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि नियमफोरा जोबोद गोख्रों आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि नियमखौ गोसो जायोब्लानो सोलायनो हाया। जायफोर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय सुबुंफोरनि हाया दासिमबो नामजारि जायाखै आरो मियादि जायाखै, बेफोर हाखौ मियादि खालामनो थाखायसो खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे गबिन्द बसुमतारिया बुंथिनाय EX-NDFBफोरा 4 लाख रांनि थाखाय नङाबा मानि थाखायथो सोमावसारदोंमोन होननानै बुंनायनि सायाव प्रमद बर'आ खेंफोरथि होयोदि माब्लाबा खौरांगिरिफ्रा फिननाय होथावै सोंथि सोङो, बेयावनो बेबायदि फिननाय होफ्रांदों गबिन्द बसुमतारिया। बिथांनि बुंनायनि ओंथिया बेबायदि नङामोन होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ। प्रमद बर'नि अनगायैबो गबिन्द बसुमतारिनि बिबुंथिखौ लानानै निमाहा बिदों EM राकेश ब्रह्म बिथाङा। राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि गबिन्द बसुमतारिया गाज्रि थांखिजों बेबायदि बुङाखैमोन। बेनि अनगायैबो EM राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि हाग्रामा महिलारिया दा UPPL दोलोजों जोबोद मोजां सोमोन्दो दंसै। सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया प्रमद बर'जों सावरायगासिनो दंखायोमोन होननानैबो फोरमायथिबावो राकेश ब्रह्म बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि जायनाखि BPFनि MCLAफोराबो जोंनिनो बिदा फंबाय, बेनिखायनो मोजां समाज दानो थाखाय बिथांमोनखौबो बरायो होननानै बुंथियो बिथाङा। गुवाहाटीआव 48 घन्टा पेट्रल पाम्पखौ बन्द फोसावदों नर्थ इस्ट इन्डियान पेट्रलियाम डिलार एसोसिएशन। ग्रेटार गुवाहाटी इउनिटआ गुवाहाटीआव 48 घन्टा पेट्रल पाम्प बन्द फोसावदों। फैगौ 22 अक्ट'बरनि फुंनि 6 रिंगानिफ्राय 24 अक्ट'बरनि फुंनि 6 रिंगासिम बन्द थागोन। 10 पइन्ट थानाय दाबिखौ लानानैनो गुवाहाटीआव पेट्रल पाम्पखौ 48 घन्टा बन्द फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। थांनाय रबिबारसिमाव गुवाहाटीआव पेट्रलनि बेसेना 102.71 आरो डिजेलनि बेसेना 95.13। गबिन्द बसुमतारिनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लादों उदालगुरि जिल्ला EX-NDFB आफादा। बिथांमोनहा गबिन्द बसुमतारिनि मुसुखा सावनानै गबिन्द बसुमतारि गो बेक, गबिन्द बसुमतारि मुर्दाबाद बायदि बायदि स्लगान होनानै गबिन्द बसुमतारिनि मुसुखानो सेन्देलनि माला गानहोनानै सेन्देलजों सोबायो आरो मुसुखाखौ सावनानै होयो। 34 बोसोर EX-NDFBफोरा 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोनब्ला मानि थाखायथो सोमावसारदोंमोन होननानै गबिन्द बसुमतारिया बुंथिनायनि उनावनो बेनि हेंथा बारग' NDFBफोरा खुद्रिखांदों। बिबानगिरि बिबानसाव आरो बिबेंगा बिथांमोनहा 34 बोसोर गोलाव सम सोमावसारनायखौ 4 लाखनि थाखाय सोमावसारदों होननाया सासे मेलेम गैयैनि बिबुंथि। बिथांनि बेबायदि बुंनायखौ EX-NDFBफोरा रागा जोंदों, लाजिदों आरो दुखु मोनदों होननानै फोरमायथियो। 34 बोसोर EX-NDFBफोरा गाव गावबागावनि सानालासे बर' हारिनि राव, हारिमु, थुनलाइ, जारिमिनखौ रैखा खालामनो थाखाय बर'फोरा जाहाथे थेर बेथेर जालाङा, जाहाथे बर'फोरा गावनि हाखौ रैखाथि होनो हायो आरो गुबुनफोरबायदि जाहाथे सन्मानजों थांनानै थानो हायो, बेनि थाखाय सोमावसारदोंमोन। जायनि थाखाय गोबां बारग' NDFBफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो बर' गामिफोराव रायजो राजाफ्रा पुलिस मिलिटारिजों बुख्रुब जानो गोनां जादोंमोन। दिनै गबिन्द बसुमतारिया राजखान्थिनि मासियाव जिरायनाया बोसोरसेयानो जास्लाबाखै। बेयावनो EX-NDFBफोरा मानो सोमावसारदोंमोन बेखौ बावबाय नामा होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बेबायदि मेलेम गैयै दैदेनगिरियादि EX-NDFBफोरखौ दैदेनबोदोंमोन बेखौ साननानै लाजिखांदों आरो बेबायदि मेलेम गैयै दैदेनगिरिया EX-NDFBखौ दैदेननायनि थाखायनो EX-NDFBफोरनि जि गोलाव सम सोमावसारनाय बेयो मोजां फिथाइ मोननो हायाखै। बर' बायदि थांनानै थानो हायि आरो गोजोन न'खर गैयै मोनसे गोरोबथासो लानानै फैदों आरो जेब्लासिम गबिन्द बसुमतारिया गाव बुंनाय बिबुंथिखौ बोखांनानै लाफिना अब्लासिम EX-NDFBफोरा सोमावसारलांबाय थागोन होननानैबो खुद्रिखांबावो उदालगुरि जिल्ला EX-NDFB आफादा। थांनाय 9 अक्ट'बराव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि सिराजुलियाव मोनाबिलि समाव SBI ATMआव रां सोनो फैनायावनो दाखाथिफोरा हाथियार दिन्थिनानै
रां लुथिनानै लांदोंमोन। बे जाथायनि सायाव सिग्रोमनाय हाबाफारिखौ गोख्रोङै मावबाय थानानै ढेकियाजुलि पुलिसा क'क्राझार जिल्लानि गसाइगावनिफ्राय हमबावबाय। एटिएमनिफ्राय रां लुथिनाय जाथायजों गाहाय लोब्बा थानाय महन्त गयारिनि बिसि माइदांस्रि बसुमतारिखौ पुलिसा हमबाय। ढेकियाजुलि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सानब्रै सिगांनिफ्रायनो क'क्राझारनि गसाइगावआव थानानै संदाननाय हाबाफारिखौ मावगासिनो दंखायोमोन। नाथाय जाथायनि गुबै दायनिगिरिया गुबुन जायगायाव दाखार खोमालांबाय आरो दाखाथिनि बिसि माइदांस्रि बसुमतारिखौ हमनो हानाय जाबाय आरो बेनिफ्राय 1 लाख रां मोननो हादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बे दाखाथिजों सोमोन्दो थानाय सानै दाखाथिखौ माखासे सान सिगां हमदोंमोन। हमजानायफोरनि मुङा रदालि ब्रह्म आरो प्राण कृष्ण सनवाल। बरसला पुलिसा सानै दाखाथिफोरनिफ्राय गासै 5,75,000 रां हमनो हादोंमोन। मख'नो गोनांदि ढेकियाजुलि सिराजुलि SBI एटिएमनिफ्राय 25 लाख रां लुथिनायनि एफआइआर होदोंमोन SBIआ। उत्तराखन्डआव गिख्रंथाव दैबाना जानायनि जाहोनाव दासिम सा 5 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 5 बांसिन गोमानानै दङ। उत्तराखन्डनि कुमाव, नैनीताल, आलमरा बेफोर ओनसोलावनो बांसिनै गोहोमा गोग्लैदों। थांनाय सप्तायाव गोबां अखा हानायनि थाखायनो दैबाना जानाय आरो हा गिसिगानाय जादों। बेनि अनगायैबो गोबां सम्पतिफोर जेरै लामा, दालां, रेल साइटिन बायदि बायदिफ्रा बायनानै सिलिंखार जादों। सिगांनि बायदि मोजां थासारियाव फैफिननो थाखाय सम लागोन होननानै फोरमायथिदों उत्तराखन्डनि चिफ मिनिस्टार पुष्कर सिंह धामी बिथाङा। लोगोसे बिथाङा दैबानाजों गोहोम गोग्लैनाय मोनफ्रोमबो जिल्लानि थाखाय 10 कौटि रां सेंसन खालामबाय, जाहाथे रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरनो जानाय लोंनाय होनो हायो। बेनि अनगायैबो दैबानाजों जिउ गोमानाय नखरफोरनो 4 लाख राङै फोसावनानै होदों आरो बिथाङा हेलिकप्टारजों दैबाना जानाय जायगाफोरखौ नायगिदिंदों आरो दैबानाजों खहा जानाय आबादनि रिपर्टखौ जमा होनो थाखाय डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटखौ बिथोन होदों। मख'नो गोनांदि दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ आर्मि, NDRF आरो लकेल अथ'रिटिफोरा रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। NDRFआ दासिम खैफोदाव गोग्लैनाय सा 1,300खौ रैखा खालामबाय होननानै रिपर्टआव होदों। BTCनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिनि खौरांगिरि मेल EX-NDFB 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैब्ला मानि थाखायथो सोमावसारदों होननानै बुंथिनायनि सायाव खेंफोरथि होदों गबिन्द बसुमतारिया। बिथाङा बुंथिदों दि जायफोर EX-NDFB 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखै होननानै खनले खनले ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफैदों, बैफोरबायदि EX-NDFBफोरनो बांसिन रां नांगौ। बिथांमोनहा बर' राव हारिनि थाखाय सोमावसाराखैमोन, बेनिखायनो मोननाय मोनैखौ हिसाब लाफैबाय थायो होननानै बुंथियो बिथां गबिन्द बसुमतारिया। बिथांमोन बायदिनि थाखायसो बे सोंथिखौ खालामदोंमोन होननानैबो खेंफोरथि होयो बिथाङा। बेनि अनगायैबो EX-NDFBफोरनो रिहेबिलिटेसननि मुङाव सोरखारा जि होनांगौ बेखौ होखाबाय। गोबां खम सोद्रोमाफोराल' रांखौ मोननो हायाखै आरो जायफोरा बेफोर रांखौ मोजां खामानियाव बाहायनो रोङाखै बेफोरबायदिनि नखरासो जेंना जादों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे गाव गावनि नखरखौ माबोरै दैदेनलांगोन बेनि थाखाय गाव गावनि आथिङाव गसंनो थाखायसो नाजानांगोन। बेनि थाखाय सोरखारखौ दाय होयोब्ला आरो सोरखारनाव सोनारबाय थायोब्ला जेबो जानाय नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय जि सोमावसारनाय हाबाफारि लादों बेयो मिसा। माखासे EX-NDFBनि सोद्रोमाफोरा गाव गावनि लिडारशिपखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखायसो बिदि सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोनहा आयेननि गेजेरजों थाङालासे सोमावसारनाय हाबाफारिल' लादों। बेजों रन्जन दैमारि बिथाङा उदां जाया होननानैबो बुंथिबावो गबिन्द बसुमतारिया। बेनि अनगायैबो गबिन्द बसुमतारि बिथाङा बुंथिबावो दि 34 बोसोर EX-NDFBफोरा जि थांखि लानानै सोमावसारदोंमोन बियो थांनाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सुस्रांजाबाय। दा गोजोना फैबाय, जौगानायनि खामानिल' मावनो नांसिगौ। EX-NDFBफोरा जि थांखिजों सोमावसारदोंमोन बे थांखिया 100% जाफुंसाराखैब्लाबो 99% जाफुंसारबाय होननानै बुंथियो बिथाङा। किडनियाव जानाय अन्थाइखौ बख'जानो थांनायाव अन्थाइजों लोगोसे किडनिखौबो बख'दों, जायनि थाखाय बेरामिया थैनो गोनां जाबाय। बे जाथाया गुजरातनि माहिसागर जिल्लायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला देवेन्द्र भाई रावल मुंनि सासे बेरामिया किडनियाव अन्थाइ जानायखौ बख'जानो थाखाय KMG जेनेरेल हस्पिटालाव थांदोंमोन, जेराव देहा फाहामसालिनि डक्टरा बेरामि नखरनाव गनायथि लायालासे अन्थाइजों लोगोसे किडनिखौबो बख'फादों आरो बेबायदि खालामनायनि थाखायनो साननैसो उनाव बेरामिया थैनो गोनां जादों। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनावनो नखरनि सुबुंफोरा गुजरात स्टेट कन्जुमार डिस्पुट रिड्रेसेल कमिशननो रिपर्ट होनायाव KMG जेनेरेल हस्पिटालखौ 11,23,000 रांनि जुरिमाना फोनांदों आरो बे रांखौ थैनाय नखरनो गथायनो थाखाय बिथोन होदों। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियान जिल्लायाव लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि सानै उदखारिखौ गावथारनो हादों। काश्मीर जननि IGP विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला शपियान जिल्लानि द्राग्ड ओनसोलाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामनाय जादोंमोन।
बेयावनो उदखारिफोर आरो सिकिउरिटि फर्सनि गेजेराव गावलायलायनाया जादों जायजों लास्कार इ ताइबानि बाहागो दा रेजिस्टेन्स फ्रन्ट TRFनि सानै उदखारिखौ गावथारनो हादों। सानै गावथारजानायनि मादाव आदिलवानी मुंनि उदखारिया गोबां क्रिमिनेल केस आरो बुथारनाय जाथायजों सोमोन्दो दंमोन। बे गावलायलायनाय जाथायाव सिकिउरिटि पार्सनेलनि 3 जोखोम जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सप्तानैयाव 15 उदखारिफोरखौ जम्मु एन्ड काश्मीराव गावथारनो हादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।